दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गुबुन गुबुन जिल्लायावहाय नैबे हाबाफारिखौ लादों जे जोङो बर' गोजोन खौसेथि थामोनथा बेखौ नोजोर बोनानै जोंनि जिल्लानि आरो महकुमानि सदर जायगायाव एबा जिल्लानि गाहाय मावखुलियाव बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो हाबाफारिखौ लादों, जेराव जोंनि थांखिया जाहैबाय जोंनि बर' जाथिखौ मोनसे गोख्रों मैखोम बर' जाथि दानाय आरो जोंनि माहारिखौ जोङो मोजां लामाजों लांनो नाजानाय। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनैनि हाबाफारि हान्जा सुरनायखौ लादों। दा बेखौनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्लानि मावख'आव बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिनिफ्राय जागायनानै दिनै सिमेन्ट सापुरि हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथारनिफ्राय दिनै नैबे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जागायनानै दिनै नैबे सिमेन्ट सापुरि हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथारावनो फोजोबफैनाय नैबे हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय जोंजों लोगोसे जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद होनो जोंनि बर'नि गोबां माहारियारि आफादफोरा बाहागो लाफैदों। बेयाव बुंनो गोनां बर' थुनलाइ आफाद, ex NDFB, ex BLD welfare society, खौसेथि बर' सुबुं आफाद, आइजो अनसाय आफाद, जोंनि बर' बिमा गौथुम आरो धोरोम आफाद, बाथौ लाइमोन आफाद आरो गोबां बिदिनो फोरोंगिरि बिथांमोनहा बाहागो लादों आरो गोबां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै खामानि मावबोनाय, सोरबा जिल्लायाव बिबान मोननाय, सोरबा दख'रायाव बिबान मोननाय, सोरबा मिरुआव बिबान लानानै खामानि मावबोनाय बारग' दैदेनगिरि बिथांमोना दिनै नैबे जोंनि हान्जा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों। थांखिया बेनोल' गोजोन खौसेथि रैखाथि, जों बेखौ बोरै लाखिनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों बयबो दिनै हान्जा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बे समाव जों नंगौ नुदों जोङो जोंनि मोनफ्रोमबो जोंनि दख'रानि सिङाव बा जोंनि महकुमानि सिङाव आरो जिल्लानि सिङाव जों बर' लाइमोनफोरखौ सानफा एफा जोङो निसा जानायखौ जोङो नुबोदों, जों बयबो मिथिबोदों। दा बेवहाय जों खावलायगोन लाइमोन बिथांमोनखौ जे जोङो गाव गावनि जिउखौ एबा गावनि केरियार दानाय समाव जों निसा जानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायालासिनो नैबे समाव जोङो निसा जानायनिफ्राय जों उदां जानांगोन। निसा जायालासिनो जोङो गावनि जिउ दानाय, गावनि केरियार दानायाव जों गोसो होनानै गावनि केरियारखौ दानानै लाग्रोनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो जोंनि जेसेबां बर'नि माहारियारि आफाद दं बे खोथा एखे खोथाखौनो जों बयबो खावलायगोन जे जोंनि लाइमोनफ्रा निसा जानाय जेखि निसायानो जाया मानो बे निसा जानायनिफ्राय उदां जानांगोन आरो गावनि केरियार जोङो मा टारगेट लादों जे जों डक्टर इन्जिनियार जानायनि सिमां, फोरोंगिरि जानायनि सिमां, मानसि मोजां जानायनि सिमां, दा बैफोरखौ जोङो दाफुंनानै लानो थाखाय जों बयखौबो खावलायदों। नङाब्ला जोंनि ससाइटिया लासै लासैनो नैबे निसाजों जों उल्था जाख्रेब जानानै जोंनि बिमा बिफानि धन सम्पति जोबलांगोन, गावनि जिबनाबो जोबलांगोन, बेजों जोंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा। दा बेनिखायनो नैबे हान्जा सुरनायनि गेजेरजों जों खावलायदों जे जाय बिथांमोना बे निसा जानाय हुदायाव हाबबाय बिथांमोनखौ जों खावलायदों जे बे निसाखौ गारनानै मोजां लामाजों आगान सुरनांगौ। माहारि दानाय आरो समाज फोसाबनायाव जों बयबो बाहागो लानो थाखाय बिथांमोनखौ खावलायदों। बिथांमोननि निउस पर्टेल चेनेलनिसिम आंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिबाय। लोगोसे दिनै सारा आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादा मार्च रेलि लादों, जोङो हान्जा सुरनाय रेलि लादों। बे रेलि हाबाफारि बायदि जोङो गिबियावनो सेथि हाबाफारियाव जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंख्लं खाम्फायाव जोङो बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोङो मोजाङै जाफुंलांबाय। आरो नैथि हाबाफारि हिसाबै जि जोंनि रेलि गोलाव हान्जा सुरनाय बे हान्जा सुरनाया मोजां मोजां जाफुंलांबाय। आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि बुंहरनाय खावलायनाय लेखा रायजोफोरा रोजा रोजा फैनानै जोंखौ लोब लोब फैनानै जेरै हाबाफारियाव मदद खालामफैबाय, जाफुंसार होफैबाय, बेनि थाखाय आं जोंनि रायजो राजाफोरखौ आं जोबोद thanks होदों। आङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रोजा साबायखर आं बावहरबाय। बेसेबांसो मानसिफोर बाहागो लादोंमोन? ओरैनो मर देन 800खौ आङो साननानै मोनदों। जोंनि टटेलाव 800खौ जों बाहागो लादों होननानै मिथिदों आरो बेनि बाराबो जानो हागौ। मानो होनबा बोथोरा जोबोद गुदुं, बोथोरजों जुजिनानैबाबो माखासेफ्रा एसे हायिफ्रा थालांदों बिथांमोना, जेबो नङा, बिथांमोननिसिमबो आं साबायखर। मानो होनबा बाहागो लानो फैदोंमोन, बोथोरजों सेलायनानैबाबो जोङो दिनै जोंनि बे गोलाव हान्जा सुरनाय बे हान्जा सुरनायखौ जाफुंहोबाय। जोंनि बे थांखि आरो नोजोरा बेनोदि जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आदर्श, बे आदर्श आरो बिथांनि जि माखासे मोन्थोरफोर, बे मोन्थोरफोरखौ जोङो मोगथाङाव महर होनो थाखाय जोङो जों गाबख्रावबोबाय थादों बा जों नाजाबोबाय थादों। आरो बिदिनो दिनैनि बे हान्जा सुरनाय बे हाबाफारिया जाहैबाय जोंनि बर' माहारिफोरखौ जे उन्दुसिना थानायनिफ्राय जों फोजाखांनाय आरो फैबाय थानाय बोथोराव जोङो जोंनि बर' माहारिया स्ट्रङैनो दं, गोग्गोमैनो दं आरो बर'आ बर' कमिउनिटिया मोनसे भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि होननानै जों सिनायजायो। इन्टारनेसनेल नर्थ इस्टआवनो जोङो बर' कमिउनिटिया भाइब्रेन्ट होननानै जों सिनायजायो। बे हिसाबै जोङो जों स्ट्रङै दं आरो मोनसे सोरखारनिसिम जों मोनसे मेसेज दिनै होदों जे जोङो जोंनि मोननांगौ दाबिखौ जों मोनफुङाबा फैबाय थानाय समाव जोङो नैदिनो स्ट्रं जोङो हाबाफारि लानानै जोङो सोमावसारगोन, डेम'क्रेटिक भाबै जों सोमावसारगोन आरो जोंनि मोननांगौ मोनथायफोरखौ जोङो मोनफुंनो थाखाय जोङो नाजाबाय थागोन। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मा होनो सानस्रि आरो सान्थौ मुलुगाव बर' माहारिखौ गेरेमसा आरि दाहोनाय बिनि सिमांखौ जाफुंसार होनायनि थाखाय जोङो नाजाबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव जोङो बिदिनो खौसे आरो जों हाबा मावलांगोन आरो रायजो राजाफोरनि जि आसा, जि लुबैनाय, जि हास्थायनाय बेखौ जोङो जाफुंसार होनायनि थाखाय जों खामानि मावबाय थागोन।